आं मिथिखाया आयै आंनो दख'ना नांगौ। मानि दख'ना गोदान बेलाय? दख'नायानो माथो जेव जेव दं। बेफोरलाय माथो बोराय गोजासो। बे बोराय दख'नाखौ गाननानै आं बोरै बैसागु मोसानो, बोरै रिल्स बानायनो? गांसे दख'नाखौनो गानै गानै रिल्स बानायनो बाबाय आं। बैसागुआ दख'ना गोदान बिदों नामा? बिदोंथ' आरो बैसागुआ दख'ना गोदान। मालाय बिफांनि दंफांफोरानो मालाय गोदान बिलाइ गानजोब्बाय। आंहा मानसि जानानै दख'ना गोदान मोना। बे गांसे दख'नाखौनो गानै गानै फट' साफायनांगौ। बे गांसे दख'नाखौनो गानै गानै रिल्स बानायनांगौ आरो। जि दङ बेखौनो गान। गुबुना बेफोरबायदि दख'नाखौनो मोनगानाखै, मिथिबाय? बिदिनो बुंनानै आंखौ दोनबाय थायो आरो दख'ना नांगौ। दख'ना मागोआबो मोनाखै, बैसागुआबो मोना नामा? लासिं सिं मालाय दंफांनि बिलाइफोरानो गोदान गोदान खिलिजोबनानै मालाय गावखौ समायना खालामबाय। आं मानसि जानाय बेफोरखौ मोना। गावबागाव खामायनानै गानैबानो जाबाय आरो। नै बांद्राय बुंबाय बिदिसो बुङो। मानो बिदि आयै नोङो मानो बिदि? आंनो दख'ना नांगौ आयै दख'ना। मालाय लोगोफोरा बैसागुनि गाजा गोमजा मोसाहैदों, रिल्स बानायदों, भिडिअ लादों। आंहालायबा नोंना दख'ना बिनानै गारबाय सारबाय। नोंखौलाय सोर होख्रावबाय थानो होदों? गैया, दख'ना मोना बेवहाय। आंहा मोसौ थुखैनांगौ। मोसौ थुखैनायाव हेफाजाब गैया, दख'नासो बिगासिनो। बैसागुआनो सफैलायबाय, मोसौआनो गोदान मोनलायबाय। खिन्थु मोसौआनो गाननानै मोनाखै। दे आंहासो दख'ना बाक्सा जिल्लानि दख'ना, क'क्राझार जिल्लानि सना। मानसि थैनाय थांबाथां गाबबाय थानांला नोङो। दख'नायानो जेव जेव दङ। दख'ना गैयामोनबालाय जेबो नङामोन। आयै अनजुलि आयै दख'ना प्लिज ना आयै। ओइ खाथिखि, बै गान्दुआव 500 थाखा फैसा दङ, बेजों मा लाहैयो थां। मा जानो बे 500 थाखा दोंलाय? बे बोसोरावबो दख'ना मोनला आङो। दाला फांनो दख'नाखौलाय दाला। ओरै थागोन आङो बैसागु थैसागु मोसाया आङो, दरखार गैया बेबार। 500 थाखा फैसाखौ मोनदों बेखौनो ला, नङाबा बेखौ नोंफंनोसो होगोन आं। फैसा नङा बेनोनो होजोबगासिनोबो। फिसाला उन्दैखौबा जिउनि आंखौबा दख'ना दख'ना।